Sting sab. Sting. Station सफैबाय नागिरदों ओमफ्राय माबा स्टिन सफैबाय. Good morning लोगोफोर. अखा जि हादों माने न'निफ्राय लाबोनो हायासै माने अखा हासोनायलाय जों दा गारि नेगासिनो आरोना ट्रेनजों थांगोन होननानै ओमफ्राय अखाया नै हागासिनो दङ. ओमफ्राय ओंखारबाय मानसियाबो बिथिंबो नै आब'आबो माबानासो दङ एसे लोमजानानैसो दङ. जों ओमफ्राय दायो थांसै गारिखौ खैथासोआव मोनगोन मिथिला खिन्थु ट्रेना 7:30आवनो ओमफ्राय जों थांबाय थानोसै लोगोफोरनो दोनलांबाय थादो. नै लोगोफोर दै फुङाव थांनो मोनासै जोङो ओमफ्राय दायोसो नै ओंखारबाय बेलासिनि ट्रेनजोंसो थांसै होननानै. नै थफ्लाफोरखौ नायदो. एलाय आंबो थफ्ला लादों एलाय. हनै मोसौआ सौगोन. थार लेब-लेबथार. खोमा दंलायलायो माथो. खोमा थाया मा? नङा खोमाया माबा ओइदि माबा गङाव नै माबा दंलायो. गियो आं मोसौखौ. आन्दा सोर गियो? गियो. नङा आं गिस्राया आरो नों गिनो. गिया? आं लासोदों आखाइ सानायखौ आं बिदि लादों बावनानै अब्ला थौदो थानायखौ रेडि खालामदोंलाय जोङो. टम गाखोबाय जोङो. Rinan थफ्लाया. बिनि थफ्लायानो गासिबो थफ्ला गोनां गोजा. थफ्ला गोनां गोजा. नुबानो लुबैबावगोनसो मानसिफोरानो. हासुना दोङो नायलायबाय दोङो आरो लिपस्टिकबो मिनिखागोन मानसिफोरा होननानै. हा मोसौआ खारनाय बादि होदो. रेस्ट नांदो होनदोलाय. ओइ खाथियाव जादोंमोनराय आरो लास्लाबनो हायासै आं कलखौनो माबा कल दंमोनबा मामाजों रायलायनायावनो जागोन. स्टिं साब. स्टेसन सफैबाय नागिरदों ओमफ्राय माबा स्टिन सफैबायसो होनबावबाय. जन्दिस बायदि. स्टेसन सफैबाय आरोना लोगोफोर. जि सान्दुं गोसा नायलाय आयो जि गरमखा. नै जा थेफाखोरा आयु नालाय luar बायदिसिना सेरादिनि नालाय जानाया बिदि जायो नालाय. ट्रेनानो खैथा फैगोन होनदों? 4:45 नामा? मा नागिरदों सावराय? गुसु नङा? गुसुबा जानाङा दै. गुजुदोना नोङो? ट्रेन फैबाय लोगोफोर. ट्रेन गाखोबाय नै लोगोफोर. फन रायलायगासिनो. आयु फ्राया बोरै मोनदों ट्रेन गाखोना? मोजां. बहुत बढ़िया. Udah जोबदों? Hah? Gila. Kayak orang naik lain apa? Lensa muli sana nih. Dah serahkan deh.
कफि लोंना गैयाथाय कफि आसिना नाय पुरा कफि आसिना नाय कॉफी नहीं साहब साखा ना एकदम बोल के भाला खाजांगोन सारा ayo langgar आइसक्रीम तो नहीं ले रहा है ना हां ले रहा है ना सभी कोई सही है permalangan light sikat light mungkin banu ya ada salah nih Rau Friday saya mau manusia korban baik saya mengasih Rau taman le acu tulai hah ya Komen jangan ini video call jangan ada juga. Wait jangan ada dulu lain jangan ada. Bicini kargan. Bicini kargan orang kaya ni pada. Bye bye.